Hello guys. Ini जोंहा अमानि सुपारि बेदर संनो आखायाव लादों। लकडाउननि बैसागु बोथोरनि लोगोसेयैनो ini desa itu terus lo jengka gila jengka wow goथाव oh ya sabrang gufur haydin halo goreng rong lên chứ haldi rong bunga haldi bunga baik ini sampai kapan itu biar gede bukan nih harap aku baik लोगोफोर जोंना बेदरा दिनै मोनजिया माने बार'खा फैदों हनै
सोंनांसिगोन जों दा बार फैदों बहुद गोसायै ओंखाम बार नै लांनांबाय लोगोफोरजोंना दसेनो बारदै सिख्लाया फैब्रबना होनायलाय संनायखौनो दोनथ'नांगौ जाहैबाय दा बैसागो बोथोर नालाय बारदै सिख्लाया मा समाव फैयो मा समाव थाङो रावबो बुंस'नो हाया जाहैबाय दसे उनाव नोंथांमोननो संनायखौ दिन्थिगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था लोगोफोर जोंना बारा खारनायलाय लाना फैफिनलायबाय जागायाव बैसागो बोथोर नालाय मा खालामनो बारदै सिख्ला फैना होदों दिनै जोंना बेदर संनाया खारनाय फैनाय बेलेग जाबाय दे दा नै फालौ होनोसै दासो मोदोमदो गोथाव isan lugit nama bore modem dole dari sini unaw nang isi spesial bustu nang mundan isan nai betha dabdasim nai hai nang isi spesial stikan besar gini oke masih kena dan bau ni munang busta cincin wow oke sobat cincin ambil dia pakat beli pakat yes baik baiknya tuh nggak nih nih ya ini spesial lagi nih enggak maaf biday mabrani biday gede mabrani biday gede जोंहा भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय